खुलुमबाय। दिनै 28 जुन 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। खामानि मावनायनि मोजां फिथाइखौ मोननो थाखाय नेनानै थागोन। वृष राशि। देहा सावस्रिया मोजाङै थानाय नङा, जेरावबो धैर्य गैयै जागोन। गोसोखौ हमथा। मिथुन राशि। गोसोआव माखौ लानानै गिखांनाय सोमजिनो हागौ, गोसोखौ लोरबां लानो नाङा। कर्कट राशि। धोन आरजिनाया बांगोन, जेखि मावा मुलाम्फा मोननो हागोन, फारफ्रोमबो मोजां। सिंह राशि। बबेबा गोजान जायगायाव दावबायहैनो मोननो हागौ, गोजोन मोनगोन, मोजां सान। कन्या राशि। नखराव अनलायनाय फैगोन, सोमोन्दो थानाया गोरा जागोन, गोजोनै सम बारहोनो हागोन। तुला राशि। जेरावबो गियानि सुबुं जानो हानायनि गोसो बोनो हानाय जागोन, मोजां सान। वृश्चिक राशि। दिनैनि दिनाव माबाफोर जेंनायाव गोग्लैबायनो हागौ, सांग्रां जानानै थानांगोन। धनु राशि। नाजाथाबनानै मावनाय खामानिया जाफुंसारगोन, गोसोखौ गोजोन मोनगोन, मोजां सान। मकर राशि। जेखि मावा फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन, बे राशिनि थाखाय गाहाम सान। कुम्भ राशि। जेरावखि जाया जेखि मावा हेंथा मोननो हागौ, साननाय बायदि जाफुंनाय नङा। मीन राशि। मान सन्मान थानाया बांगोन, फारफ्रोमथिंबो मोजां, गोजोनै सम बारहोनो हागोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै, गोजोन्थों।